खौसो फैनानै फैबावदों। बोरै दे आरो मानसिया बेबो। मानोबा इसेबां लोंनांगौ हायानो। आरो लोंबाय बेवहायसो आंखौसो लोगो हमफैबावदोंमोनलै बियो। जारलासो जागोनहाय। दा आंबो मा खालामनो मामानो न'आव लाबोआबानो उफाय गैयामोन ना। बायसान्स हमना लाबाय आङो जोंहानाव दा आदा आइ आफा दंनायमोनबा मा जागौमोन। बिसोरथ' लाबोहोथारनाय नङामोन। आयु ओमफ्राय दा बेबायदि हालोदाव फैनाया खम दावरावसो जाबावगौमोनलै। ओंखामखौनो एसे संग्रोखाबायलां। सबायखौ रुनानै दोनसै ओमफ्राय मा लायनाय जायो दायो। दालिबो गैबावामोनहाय दखानाव लायनायानो जाथाराखै। बेखायनो सबाय दंमोन ना न'निनो बेखौनो रुबायहां। जेबोथ' गैनाया गैया, ना गोरानबो गैया, नाबो गैया, बेदरबो गैया। दा आरो आलासि फैबायना। दा नङाबा नाखौनो गुरनो थांसैहां। हाब माला गुरगोन माला लाबोस्लाबगोनसै आंलाय। दाख्लै दै राननायावसो ना दङमोन दंनायालाय। नङा माने फैसाबो इसेबां गैया बेदर लायनोबो। न'नि दाउआबोलाय अबाव हमस्लाबहानोसै। मैयाबो हमना दोननो रोङासै। दालाय मालाय हमनो सोर होसोगोन दिनै। गामिनिफ्राबोथ' गाज्रि सानगोन ना बेफोरबायदि फैबा। लोंला जालानो मोजाङै मोजां फैबानो जायोमोन ना बेबो। ओरैनोबा लक्ष्मण फैबाय थानायखौबा गाज्रिसो मोनलायलांगोनदां खायफा गामिनिफ्रा। एसेयावनो दायखाना। जोंहानावथ' दा आरो हिनजाव गोजा। बोरै मानसिफ्राबो गाज्रि नोजोर होआ जानो। सुखु दुखु संसार जानो नोंजों फैबाय आं गोसोआव बेसेबां मिजिं लानानै संसारनि लामा ससेयाव आंखौ नंमारगौ दे लामा ससेयाव सान्दों आंखौ नागारमारबाय। आंनि गान खननायानो जाना जायाखैथाय जानायाथ' जाखानाय नङा। थेवबो गोसोआव मानोबा बे गानानो फैबाय दं आंखौ र'। आङो फिल्माव सिनेमायाव मबाइलावसो बेफोरबायदि नुयोमोन। रियेल लाइफआव आयु संसार जानायाबो एसेबां खस्थ', एसेबां संसार जानायावबो बायदिसिना जामारो। बे थुनथुलिया हमस्लाबनोनो हालायलायासै माब्ला आंनि जिउआव बेफोरबायदि जाथाय जालांखो। माब्ला आंनि जिउआ मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायलांखो फात्ताखौनो मोनलायलायासै आङो। गोदो सिनेमायाव नुनानै गाबनो ओंखारलायोमोन। मुभिफ्राव नुबासो इमोसनेल एपिसोड फैबा इमोसनेल बेफोरबायदि सिन नुयोब्ला। नाथाय दाथ' आंनि लाइफआवनो बोरैबा जालांबाय। आं गाबनोसो ना मानोसो। न' थुनथुलिया जानला मानला गाबबाय थाग्रा नङालै। आरो आं मानो गाबनो? माथोसो आङो। सानादि आंखौ दिनै ओरैबायदि बावगारलांबाय। सानालाय नङो अबेबा जिनिसखौ साला गोसोखांबाबो हायो। नाथाय बे सानखौ आं बावनोनो थाङा। माबा जाखांफ्लेबाय थायो। गोदान जिउनि सुरुवात खालामनो सानदोंमोन नैबे थुनथुलियाबो। नाथाय हाथ'वाखै र'। निउ इयारजों लोगोसे समान आगान सुरलांफानो सानदोंमोन। मा जाबावनोसै। माब्लाबा सानफ्लाङो मानो दि हाबा जाग्रायामोन आं। ओमफ्राय दा मानो बिदि डिभर्स जालायखो। बा सान दा नोंथ' फिसालाजोंसो जोबोद हेपि दं खोमा न'? थाखागोन मानो थाया जानो न'आवबो लांलायबाय जेला। लाबोथों बे सनाखौनो लाबोना लाथोंसै। लाथों बियो उनाव नायगोन दा। अलंबारमोनजों हेपि फेमिलि जाथोंसै आरो। खायसेनि लाइफआव ना सोरबा इम्पर्टेन्ट जानानै थाबाय थायालै लाइफ टाइम। बबेबा नङा बबेबा समाव बावगारलांमारो। जायखि जेसेखियानो जाया मानो। थेवब्लाबोथ' आरो मोनसे गोरोन्थि जानायाथ' जाबाय। जानानै थांजोब्बाय। बेखौ सोलायनोबोथ' हाखाला। थेवब्लाबो आङो गोरोन्थिनिफ्राय जि बुजिना मोनबाय, मोनदांनो मोनबाय। बेफोरखौ आं बुजिनानै बिनिख्रुइ आवगायलांनायानो साबसिनखासै। आं बै गोरोन्थिफोरखौ ना माब्लाबाबो खालामफिनला। नांगौबा आङो बेफोरनिफ्राय एकदम गोजानाव थाथारसैलै। हाबा जानाय रिलेशनशिप मा मोनखो आं जिउआव मोननानैबो गोमालांफिनजोबखाबायसो माथो। था नोङो हेपियैनो था। ओइ आब' थुनथुलि। औ मा जाखोलै थिग्ला? ओइ आब' 50 थाखा दंबावोनाय बङाइगाव टाउनाव थांलां। 50 थाखा? आंनावथ' गैथ'वालै गथ'। ओमफ्राय मा लायनो नागिरदों आदैलाय बङाइगाव टाउनाव? गस्ला मोनसे सुख्रेबहोदोंमोनलां। दाख्लैना कलेज ड्रेसानो एसे देद्रायदोंना बेखौनो। दंबा हरदोब्रा आब'। गैयालै थिग्ला आजा। आइनाव दंबा बियोलाय। आंनावथ' गैथ'वामोन दा। दंबाथ' हरोमोन माथो आङो। आइयाबो गैयासो होनदोंमोन नोंनावसो दंबा बिनो खोन्थादोंमोन। आदा बिलिफांनाव बिना लायखां होनबा। ओमफ्राय बुं आब'आ होफिनगोन होननानै दे।
आदा बिलिफाङाबा दंना गैया न'आव मालाय पार्टिसो जाहैदोंमोन लोगोफोरजों आब'। आइयाबो दायो हाथायावसो माबा ना गोरान लांगोननो बिनिफ्राय मैगं एसे लांनो नागिरदों बेजोंसो मोनबा होनो नागिरदोंमोन ओमफ्राय आंहाथ' दानो लायनांगौ ना। बेलासियाव दखाना बन्दसो खालामो फुङावसो खुलियो माबा दासान्दि पिकनिक जागासिनो खोमालै। जानोबो हानाय दे थां आदा बिलिफाङाव दं खोमा बिनानैल' लां नोङो दङबा ओमफ्राय गैयाबा ना गैयाबा बे आयं दङ ना आइजों हाथायाव थांफाग्रा बेनाव बिहै थां। औ दे आब' होमबालाय। मोजांल' फरायलै गथ'आ ओमफ्राय खिन्थु कलेज ड्रेस स्कुलनि लेखा गासैबो बायनानैथ' होयो जेने थेनेबाबो नों नाथाय मोजां फरायाबा मोजां रिजाल्ट मोनाबा देनां बोरैबा नांगोन ना राजा। नोंबो देरहोलां बुजिहोलां बेफोरबायदि जानांसिगौ आरो दा बांद्राय उन्दै थेख्लाख्लाबो नंलाना नोङो। औ दे जागोन आब' आरोबा मिथिगौ ना आं एसे माबा फरायनाया आंना जोबथारबाना आंबो साख्रि लागोनब्रा माबा मोनसे मावगोन ना जेबो मोनथाराबाबो ओइ बिजनेस मावगोन आं बिजनेस सुरु खालामगोन आं आब'। नांगौबा ना थ'बाबो सालायगोन आङो बेलेग बिजनेसबाबो होगोन आङो मम' दखानबाबो होगोन आङो। आंथ' मम' बानायनो बिराद मोजां मोनखायोना। नोंनि मम' दखान बानायब्ला फैसा लाग्रा आं जागोन नोंबो फ्रि जाहोना जाहोआबा देनां। फ्रि गैयालै आब' न'निबाबो फ्रि गैया। आंना हले बिदिसो जागोन बिजनेसा नङाबा बोरै आवगायलांनोब्रा आब'। थिग दङ दे बिजनेसा आलदा आरो फेमिलिया आलदा जाखानांगौ नङाबाथाय बेफोरबायदिजों जायाना। दे मोजाङानो साननाया नोंना गथ' थांद' आरो मोनथाराबा ना नों ओजोंनिफ्रायनो बाखि लाबो नङाबा गाबोन थां। अके आब' दे ओमफ्राय ना आदा लक्ष्मणआ फन खालामदोंमोनलै आब' नोंनाव माथो नोंना फनानो बन्दसोनो अफसो। हे जानो आं अफसो लादोंमोनलै माबा दहाय बावदों खोमा अन खालामफिननो सार्ज होदोंमोन ना। अके दे आब' ओमफ्राय गुमै मोद्लायाथ' फन खालामखाला दा? दे नों बेफोरखौ रायलायनांलाया आरोबा नोंनावबो फन हरखाला दा? गैया आब' हरखायासैमोन हरनायालाय ओमफ्राय नोंनावसो हरबावदों नामा सानदां दाख्लै फैदों होननायखाय। दे थांदोल' नोङो। बेखायनो मैया गिलायसो लांदोंहां बेबो आरो फेनायथार ओरैबायदि उमुक बायदि होनबा खम जाल्ला जागोन आंहासो जोंहासो। खर'आबो बोरैबा साजोब्बायलै मैया एसे बारा जामारबायदां आङो। अखाफोर मोननावसो फैना थाफैदों सेसलै मैयाबा आंबा मा बुंफ्रांखो। माहि अखाफोर दै गिलाससे लोंगौमोनलां। दैल' नङा लाल साहाबो लोंनांगौ नोङो दा साहापात बरहा होनानै लेबु होना एसे बानायगोन आङो। नङा अखाफोर आं हर थाफैमारदोंना नोंसिनाव। नों हर थाफैयाखैबा गावनो अब्लालाय बोरैथो फैखो नों? आंबो ना मैया एसे लोगोफोरजों थांनायानो बारा जादोंलै ओमफ्राय बोरै फैखो आङो नोंसिनावसो फैफ्लांबायलै। जेबो नङा दे र' दैखौ लायनि आङो जिरायथ' बाहेरायाव दासो सिखारदोंबा एसे फ्रेस जादो। औ दैखौनो लाबोग्रोदोलै। दे जागोन। दिनै मादैमोनखौ नुवाखै ओमफ्राय बे गुमैमोनखौ नुवाखै जे दादैमोनखौ बहाबा थांदों? बावदोंलै दाथ' आरो निउ इयार बोथोर बहा थांनो आरोना एसे आलासिफोर जाहैदों खोमा सोरनावबाफोर ना। बिदिनो बुंनांसिगोन आइयाथ' आरो ओरैबायदि जायगायाव आलासि जाहैबाय जेरावनिफ्राय फैफिननोनो हाखाला। मा फैफिननोनो हाखाला मा होनखो नों अखाफोर? मादैयालाय मानो फैफिननो हाया जानांगौ दे ओमफ्राय गुमैखौथ' दिनै लोगो मोनबा मोजांमोनलै आं लोगो मोनैयाबो गोबाव जाथारबाय आरो नांलायबावगोनसो बियो आं मोजां बुजायगोन र'। मालाब मेहेर दासो बेफोरखौ रायलायनानैलाय बुंनो थाङोब्ला मोनालायगोनसो। मा बुंलाबायखो नों अखाफोर मा जादों मा? दासान्दि फनखौबो बेसे नायनोसै नंलाय लांबाय आङो उन्दुनोबो ओंखाराब्रा मोनाफ्रावबो थाबखौनो उन्दुनो ओंखारला दाना जिबनानो असान्ति जाबाय नालाय आरो बहाथो उन्दुनो ओंखारनाय निन फैबावनोब्रा। जेबो नङा दे आरो थुनथुलि लासै जागोन गासिबो जालांजोबगोन दे। थुनथुलिया हारसिङैनो दंखायोलै लिंलांसै आं बेखौनो। ओइ थुनथुलि आयु सुसु फै मा खबर? दिनैसो फैनो रोंबायलै नोङो।
आंथ' फैनो सानो नाथाय माब्लाबा खामानियावसो सोलाबा दा गावहाबोथ' थांनो हायो गावहाथ' थांखाया बादुलि बिदि नङा रा सुजु ओमफ्राय र' आं सियार लायनो दे र' फाग्लि सियारखौ नांथ'ला माबा थुनथुलि थ'ना जोंहा हाथायाव थांना फैनि मम' जाना फैगोन ना मम' सुजु बोरैबा गोजांनायसो मोनबायना मेलेरियासो जाखो ना माखोबा आंखो आयौ माथो दासो थिगथारमोनलाय थुनथुलि नोङो नै बोरैबा गोजांजोब्बाय आंलाय बोरै हाथायाव थांनो माने जेन'बा नों थाङोबालाय आं होगौमोन आरो नोंनिखौ फैसाखौ सानैजों मम' जाना फैनोसै सानदोंमोन आं न'आव थाबाय थाना बरिं मोनदों नाथाय दालाय आरो नों बेखौनो नोंखौ आङो थांगोनसो थ'दे ना होमबालाय सुजु नै जाबायानो बिदिबा नों होगोनबालाय आरो मम' जाहोगोनबालाय माथो दासो नों मेलेरिया सुजु थ'दे थांनोसै होमबालाय नों दिनै जाहोदो माब्लाबा आं जानोसै फैसा गैयालै गरसेबो आंनाव हले बरिंआलाय आंबो मोनदों मोननाया नै ओंखारखाबायानो एकदम रेडि थांनांसिगौल' जाबायबालाय होमबा आंबो दख'नाखौनो गाननोसैलै नोंबो गानदोंबा ना औ माथो जोंहा सानैजों दख'ना गाननानै थांगोन आरो दख'ना गानबा समायदा जाम्बिलाय बर' सिख्लाखौलाय ओमफ्राय फट'बो लाबोनोसै ने बेरायथावथाव औ जागोन दे थ'दो दासो बुंदोंमोन मेलेरिया जाब्रबबाय आरो दानो थांनो ओंखारबायबो आयौ माबोरैथाय थुनथुलियाबो फैसा गैयिफ्राव आङो जानला मानला थाङा माथो बिसोर एकदम एखनबा बोरैबाना नों होदो जायो बेखायनो आङो आलाय लेंबा थांनो बास्रायो जुदि गाव होथारबासो ना अब्लासो थाङो आङो दाना सनामोन मा खबर मोजां ना गासैनाबो गोदान बोसोराव सोरना बोरै खबरफोरा मोजांजोब दा मोजाङैनो रंजाबायना सनामोन बेसेबां रंजाखो सोर दाबोथ' जोबखायाखैनो बोसोर गोदानावलाय आरो माथो दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों नोंथांमोना बोरै नांदों नायनानै फोरमायहरबानो जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो दिनै लानानै फैबाय लोगो मोनफिनसिगोन जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसोडजों उसुबिदा गैयाबाथ' जों फैखायोआनोखा दिनै बेखिनियावनो लाखिथ'बाय लोगोफोर फैफिनसिगोनलाय दै बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट लाभ इउ एबा लाइक होनो मोजां मोनग्रा सनामोन लाइक होलां कमेन्ट खालामनो मोजां मोनग्रा सनामोना कमेन्ट मोनसे होलांबानो जाबाय दे थांथ'नोसैलाय आदा लक्ष्मणासो फैगोन बायदि बुंदोंमोनलै फैबाथाय आंनो एसे फैसा होलाङोलै बिराद मोजांबो बोरैबाबा फैसाखौथ' गुमियाबो होलाङोमोन नाथायबा आरो दा बेबो मानसिया मोदलासो ओंखारबायना आंनि आब'खौ थखा होग्रासो बियो मानसि मोजां नङालै गुमैसाना होनबाथ' ना एकदम सौखिनानैसो हरनो लुगैयो आं दाना आब'खौ दुखु होग्राया बेनो ओमफ्रायथ'बा माबायदि फिसालाथाय मालाबा लोगो मोनफ्रांबा हामगौलै बाजाराव लोगो मोनबाबो बेखौ जावखाथारगोन आं खेबसेबाबो माबायदि फिसालालै बिनि गुमिसाननि आंनि गुमिसाननिमोन दाथ' आंनिबो नंला मानोना आब'जों बेजों गैलाना थेवब्लाबो थिग मोनाला आं दाना गुमै होनफ्रांग्रा जाबायलै माने खुगायावनो फैखायोना गाबज्रि दावग्राखाय खोमालै थेवबो लासै बावलांगोन जेबो नङा गस्लाखौ लायग्रोखानोसैलां आदानावबा मोना फैसाखौ नङाबाथ' गाबोनसो थांफिननांसिगोन बे साना मानो ओंखारो गानफोरावबो गुमिसाननि नामाल' ओंखारखायोलै बे हरा मानो जायो ला फन हरनांगौमोनलै र' आं लोगोनो थोद